Logoफोर आंनि बे आलु बर' इउटुब चेनेला फैलायबाय नै जों दायो दाउ गोदाबाय दङ नैहाय फिलौ बिबौ आरो आथिं ओमफ्राय बिखा दङ लोगोफोर बेयावहाय नायदो दाउ दङ दाउ मोदोम आजाया दानबाय दङ दायो नै सारायाव दै दङ ओमफ्राय आङो बेयावहाय ओंखाम संदों बेयावहाय दालि संदों बेयावहाय आङो मटर माबादों गुरै बानायदों आरोना नै दाउ बेदरजों संनो गोराथार नालाय ओंखायनो केमेरायाबो बारा मोजां नुवा हर जाबाय नालाय नै मोनाबाय मोजांखौनो नुवा आंना हरनि 9टा 8टा 9टा जाबाय माला मोनजागोन ओंखाम ओंख्रियालाय दहायनो मोनदों जोंहा रावबो गोदाग्रा गैया नालाय आजाखौ लिंना लाबोदों आं बाजै लाहानि लोगोफोर जोङो गोदाखांबाय आं दायो संबाय थानोसै नोंसोर नायबाय थादे लोगोफोर आं थाव सेरबाय दायो संनोसै लोगोफोर आलु मटर दाउ बेदरजों संबाय मस्ला मस्लि होजोब्बाय आङो दै होनांगोन दायो लोगोफोर दायो मोनबाय ओंख्रिया रानजोब्बाय अफ बानायनोसै जाबाय जानांसिगोन ओरैनो जोंहा जानोसै ओंखामखौ